दे थाथ'दो थांसै आं बैसागुआव थांदे बाजैजों जागोन दे जागोन नोंखौबो दिनै थानो होबाय आङो मानोथ' थाया जाखो नांला दे थाला सानब्रै मानि थाबाय आरो माला फैबावगोन नोङो राहुल आदा जोंहानियाव नायनोसै माला फैनाय जायो फै दे बैसागुआव नोंबो फै जोंहानियाव आलासि जानो नायनोसै मा जायो दे होमबा हारसिं थांदो आंबो खर' सादों नङाबा ससे दोनहैगौमोन आं दोनहैगोन दे नङाबा ससे नाङा नाङा आं थांगोन दे हारसिंनो औ दे होमबा थादो थांसै आं दे थां मोजाङै थां दे आरो मोनैबा आंखौ फन खालामबानो जाबाय औ जागोन दे दिनै बेसेबा लांदां लांदां मोनबायलै आं सनिया खालि खालि मोनजोबदों दिनै नोंसा बाजैयाबो गैया राहुलाबो थांबाय नंगौथ' र' आदा आंबो दिनै बेसेबा लांदां मोनथारदों नोङो आंखौ केयार खालामाबाबो नोङो आंखौ मोजां मोनाबाबो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो राहुल दिनै नों थांनायखाय बेसेबा लांदां मोनबाय आं मेसेज हरबाबो रिप्लाइखौनो हरनो नागिरा मानो दि नोङो आंखौ इसेबो केयार खालामा आं मोनथिनायनो थाङा आंलाय माथो बेसेबा समायनाबो गोजौबो गुफुरबो थेवब्लाबो नोङो आंखौ इगनर खालामो राहुल बै ससमेस लाइमोननिखौ हले नाम्बार बिलायना लादों बेहासो वाट्सएप नाम्बारखौ बिहासो लाइमोनखौसो फसायलायदों खोना बालनि साइसखिया फाइसखिया माखौबा मोजां नुदों ससमेस बावसो नोङो आंखौ मानो इसेबो केयार खालामा राहुल आंखौ मानो इगनर खालामबाय थायो बै लाइमोन बायदि मानसिखौनो नोङो फसायोबा आंखौ मानो फसाया राहुल नोङो आंनि अनगा रावखौबो मोजां मोननो मोना ओमफ्रायथ' दा लाइमोना राहुलनिफ्राय फट'खौ बिगोनलै ओमफ्राय बिदियावनो मा खबर मा लबर ओंखाम जाबायना जायाखै मा खालामदों बेफोरबायदि रायज्लायनायावनो बिसोरो रायज्लायग्रा जालांगोन ओमफ्राय बिदिनो गोसथोलांगोनबो लासैनो ओमफ्राय गोसथोना मा जागोन मनिका नों आंखौ मानो ब्रेकआप खालामखो आलासि जानो थांदोंमोनबाबो नोंखौसो गोसोखांबाय थादोंमोन आङो नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालाममारखो लाइमोननो फट'खौनो हराखै माथो आङो हरनि र' आंखौ मा रखम नुदोंलै निउलिलि आंखौ गाज्रिथार नुदोंलै नुवाखै दे समायनासो नुदों समायना नुदोंनो बोरै निउलिलि नुथारदों आं समायना नुथाराखै बोरैबा निउलिलि रखम नुथारदों माया निउलि नुलाबायनो मोजांसो नुदों माथो मोजां नुदोंना आं माबा गावखौनो निउलिलि नुथारदों नुवाखै दे ओमफ्राय माथो खालामदों नोंलाय दा आङो ओरैनो जिरायना दंथ'यो र' ओमफ्राय मोस्रोम बाजैलाय माथो खालामदों न'आव थांनो मोननायखाय खम खुसि जादों बे खुसियालाय जोबोद खुसि जादोंमोन र' ओमफ्राय दिनै खर' गिदिंदोंनो उन्दुनासो दङ खर'आ बिना मानो गिदिंबाय थायो दाखालिनिफ्रायनो खोनागासिनो आं डक्टरनियाव मानो लाङाखै बेनोथ' डक्टरनियाव लांनो नागिरदोंमोन गावगायानो थाङाखै माबा मानोबा गिदिंबाय थायो डक्टरनियाव लांनाय नांगौमोन ना खेबसे बेनोथ' ओमफ्राय नोंहालाय माथो खालामदों दङ आंबो जिरायनानै ओमफ्राय खौरांफोरा मोजांबा गाज्रिलै मोजां नङा सेंग्रा मानसिफोरनानो गाज्रि जालाबायो औलै माथो बुंबावनो आरो ओंखाम जाबायबा नोङो जाबाय जानानै एसे जिरायना दङ दे होमबालाय मोजांबालाय लाखिथ'नोसै नै बिबारि आगैया लिंदों आंखौ दे होमबालाय किउट मानसिया बेबो खर'आनो मानो इसेबां गिदिंबाय थायो आंनिया साननैसो सिगांलाय एसे मोजां मोनदोंमोन नाथाय मानो गिदिंफिनलायखो दिनै खर' गिदिंनायखौ एसे मोजां मोनबायना गैया आब' मोजां मोनाखै मेन्थ'प्लासआ अबाव मेन्थ'प्लासखौ फोनना लागौमोन आं मेन्थ'प्लासखौ फोनना लाबायथाय नोङो मोजां मोननाय नङा डक्टरनियाव आं थांनो बासिदोंमोनलै थांनो बाबा जागोन नामा नोंनिया मानो गिदिंबाय थायो खर'आ खेबसे नायनोथ' आरो नोंनिया एसेबां खर' गिदिंबाय थायो मानो डक्टरनियाव नायहैयाखैमोन नायहैनो माने साननैसो सिगां एसे मोजां मोनदोंमोनलै मोजां मोननायखाय आङो नायहैयाखैमोन डक्टरनियाव दा आरो दिनैबा मानो गिदिंलायखो मा मोस्रोम आगै खर'खौ एसेबो मोजां मोनाखै ओहो लाइमोनाबो मोजां मोनाखै आं गिदिंबाय दं खर'आ होनबा डक्टरनियाव आंजों बेखौनोथ' बुंदों आं दा खर'आबो मानो गिदिंबाय दङ डक्टरनियाव खेबसे नायहैनांगौमोन थां माबा बादोंनो आयु बाबा जागोन नामा ओंखार गारियावसो थांनांगोन आं लाइन गारियाव थांनो हानाय नङा मानो होनबा आं उन्दुनासो थांनांगोन खर'आ जोबोद गिदिंदों रनाय आं मेब्लाखौ फन खालामनि मेब्लायाबा मालाय दिनै दंना गैया सोलाबा मालाय रनाय
हेलौ अमेब्ला दिनै नोङो बरावबो भारा मारिनो थाङाखैना? होमबा माबा मोस्रोमखौ डक्टरनियाव लांनो नागिरदोंमोनलै फैनो सोलाबगोन ना? सोलाबगोन दे होमबा फैबानो जाबाय। नै दसे थानानैनो आधा घन्टासोनि उनाव फै। दे ओंखारदो फैयोनो। जेबो ओंखाराखै नालाय बिदिनो थांसै आं। हाया आं देलायनो हाया नोंसोरो खरखौ हना हो। दे जागोन दे आं हना होगोन। लोगोफोर दिनै भिडिअखौ हगारनायाव लेट जाबाय दे मानो होनबा आङो सोलाबाखै आरोना ओमफ्राय बे साननैसोआ ओरै सोलाबनाय नंखाया। ओमफ्राय लोगोफोर आंनि सेकेन्ड चेनेलावबो हगारबाय दे भिडिअ अनसुलि आइ गदायखौ। बेसेबा गोबावनि उनावसो हगारनाय जादों आरोना लोगोफोर। नोंथांमोनाव सोरनोबा नटिफिकेसना थाङाखैबो जानो हागौ। बेनिखायनो आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों आरोना। नोंथांमोना जायबा आंनि अनसुलि आइ गदाय स्ट'रिखौ नायनानै मोजां मोनो थांनानै नायै दे। लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो बारा गोलाव खालामला दे मानो होनबा आङो सोलाबा आरोना। थेवब्लाबो आं नोंथांमोननि थाखाय जाब्बा जुब्बायबाबो एसेबाबो गुसुङैबाबो बानायना दोनबाय आरोना। दे उनाव सोलाबबाथाय आङो मोजाङै बानायसिगोन आरोना लोगोफोर। दे दाना भिडिअखौ नायलांदो। दे होमबालाय मोनाबो थांदो नोंबो दख'ना गानहैदो। मोस्रोम दे सिखार आं खानाय हना होनि। सिखारनि र' बोरैबा गिदिंथारदोंलै। हामगोन दे डक्टरा नायगोन ना मा जादों मा जायाखै होमबाना मुलि हरगोन हामगोन दे होमबानिया। आं बुंदोंमोन ना अम्बिकी आगै लाइमोना आंखौ मालाबाबो निमाहा होला होननानै। आदायाबो बिसोरखौ जोबोद गाज्रि बाहायदोंमोन ना बिनिखायनो गोसोआव नांना दं खोना बाजैनिया। औलै अम्बिकी आगै औ आंनो पापि आङो आंनि एसेबां मोजां संसारखौ आंनो सिफायनाय रखम जादों। आं मोजांमोनलै बै सासे सिख्ला लोगो मोननानैनो आंनि गोसोआ बोरैबा गाज्रि जालांदों। आं बेखौ मोजां मोननो नागिराखैमोनथ' बिनो आंखौ फुस्लाय मोजां मोनदोंमोन। आदा नोंबो फुस्लाय जानाङामोन ना मानो होनबा नोंथ' हाबा खालामखादोंमोन ना। गोरोन्थिया नोंनिबो दं आदा बियो फुस्लायबानो दि नोंबो फुस्लाय जागोन बेफोरबायदि नङाना आदा। आरो आदा नोङो दे हमना ला नोङो सिख्लाखौ मोजां मोनबायानो दे थेवब्लाबोथ' नोङो सनाथि आब'खौ नायनो फैनो हागौमोन ना बा फैसा एसे माबानो हरनो हागौमोन ना एकाउन्टफोराव सोनानै। मानोथ' होनबा हरदिया आरो मानो नायनो फैदिया खेबसेबो। बेनोथ' आगै आङो आंनि आगै सनाथिखौ मानो खेबसेबो नायनो फैयासै। आङो गथ'खौ इसेबो थाल लायासै। आं थाल लाबाथाय खिजानिबा मोजाङानो जागौमोन खोना आंनि आगै सनाया। बेनिखायनोथ' लाइमोन बाजैया नोंखौ दासिमबो गाज्रि मोनना दङ। गोसोआव जोबोद दुखु मोनदोंथ' बिसोरो। गावनि असे बिदा आरो गावनि फिसायानो जुदि बेफोरबायदि खालामोबा मानो दुखु मोना जानो आदा। बेनिखायनो नोंखौ दासिमबो निमाहा होनो हायाखै बिसोरो। औ आगै अम्बिकी औ आं जोबोद गाज्रि मानसिया आं जोबोद गाज्रि। फाथैलाय बेसेनोसो ओंखारबावबाय नोंसा बाजैया। आंलाय सानदोंमोन सानसे नङा सानसेबाबो आंखौ निमाहा होगोन होननानै। आं नोंसा बाजैखौ मालाबाबो मोनफिनला। आं मोनथिगौ आंबो दायनिगिरि होननानै थेवब्लाबो बै सिख्लानिया बांद्राय दाय दंसिनो। मानो होनबा बियो आंखौ फुस्लाय मोजां मोनदोंमोन आरो आंनि गोबां फैसा जादोंमोन बियो। मा नांगौ बेखौनो होयोमोन आं। बिनि थाखायनो आङो गावनि हिनजाव बिनानाव न' गासैखौबो गारनाय जादोंमोन। गासैबो बेनि थाखायनो आंखौ जुदि बियो फुस्लायामोनबा आंबो बेखौ मोजां मोनामोन। आं बिखौ गारा अम्बिकी आगै आं बिखौ गारा। खिथेर बोदला लागोन आं आगै अम्बिकी नों नायबाय था। बे सिख्लाखौ लोगोल' मोनथों आङो। आदा नोङो मा खालामगोन बे सिख्लाखौ? आं दा जेबो खिथाथ'नो हाया अम्बिकी आगै जिखिजाया बे सिख्लाखौल' लोगो मोनथों आं। आदा नों बे सिख्लाखौ जेबो खालामनाङा दे जाबाय जेबो खिथेर लानाङा। आदा नोंना जुदि मायबा मोनसे जायोबा आंहा मा जागोन आं सोरजों थागोन आंहाथ' नोंनि अनगा रावबो गैला। आदा अननानै जालांबाय साननानै नोङो निमाहा होदो जेबो खालामनांला। ओहो आगै अम्बिकी आं बै सिख्लाखौ मालाबाबो निमाहा होनो हाया। निमाहा होआ आं मालाबाबो। आरो आगै नोङो आंखौ गोमाजानो सिन्था खालामनाङा। नोङो जेबो गिनाङा बेफोरखौ। आदाया माबा मोनसे जाबा आंहा मा जागोन? आंहाथ' अनजालु आदानि अनगा बे बुहुमाव रावबोआनो गैला। आदाया आंखौ एसेबां अनो गावनि असे बिनानाव बायदि अनो। माखौथ' आरो खिथेर लाबावनांगौ जालांबाय आरो गोरोन्थियाथ' बे सिख्लानिल' नङाना आदानियाबो दङ। आदाया जुदि सिख्लाखौ नुनानै माबा मोनसे खामफ्लाङो होमबाना मा जागोन
थैनायसो मोनलाय इसोर मा जाबावगोन